खुलुमबाय लोगोफोर आङो दिनै बे भिडिअखौहाय माने आङो लाबोनो गोनां जादों माने नोंसोरथ' नुबाय जाखानांगौ आंनि माबाया भिडिअआ दा माने फेसबुकाव भाइरेल जागासिनो आरो हेल' एभ्रिवान वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ आंनि भिडिअ बबेनि सायाव भिडिअखौ बुंनायनि सिगाङावनो गिबियावनो निमाहा बिग्रोनाय थाबाय जुदि आंनि बे भिडिअनि गेजेरजों सोरनिबा गोसोखौ दुखु मोनहोदों एबा सोरनिबा गोसोआव नांथावना बाथ्राफोर बुंफ्लांबायबा अननानै आंखौ निमाहा खालामगोन दायोथ' नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ नुखाबाय जानांगौ फान्थावस्रिनि ससियेल मिडियाआव गोबां माने भिडिअ भाइरेल जागासिनो दङ बेनि सायावनो आं फंनैसो बुंनो नागिरदों फान्थावस्रिया आइफन लायनो थाखाय थांदोंमोन थांनानै फैनाय समाव बे जाथाया जादों लामा ससेयाव गावसोरनि गामि मोननैसो ससेयाव बिथांमोना गारि लाखिनानै माने इमान गोजान थांनाय न बेनि थाखायनो बिथांमोना हासुनो ओमफ्राय मबाइल सेटिंस मिलायनो थाखाय बिथांमोना गारि लाखिदोंमोन बे लाखिनाय समावनो सानैसो मानसिया फैनानै बिथांमोनखौ एटेक खालामदों एटेक खालामनानै बिथांमोनखौ बुदों आरोना बुदों फान्थावस्रिखौ बुदों ओमफ्राय गारिफोरखौ चेक खालामदों गारिनिफ्राय 10,000 फैसाबो गायब जादों आरोना आं बेयावथ' जेबो गाज्रिसिन नुवाखै जुदि बिथांमोना गाज्रि खामानि मावनो एसेबां गोसो मोनब्ला बिथांमोना गुवाहाटियावनो मावनो हायोमोन हटेल लानानै बा रुम भारा थानानै बिथांमोना गाज्रि खामानि मावनो हायोमोन बिथांमोननि बे ससेयाव आं जेबो गाज्रिसिन नुवाखै आरोना ओमफ्राय आरो लोगोसे बिथांमोना भिडिअ भाइरेल खालामदों बुदों नाथाय बुनायनि सिनखौ नुवाखै दे खानाय बोनायखिनिखौल'सो नुदों बिथांमोना गावसोर बुनाय भिडिअखौ लायाखै ओमफ्राय आं बेखौसो बुंनो नागिरदों दे नोंथांमोना बुजायनोबोला मानसिखौ बिदि बुजायो नामा आरो इमान गाज्रि रावजों बिदि मानसिखौ बुजाया नोंथांमोननि बुजायनाया बेनो नामा समाजखौ फोसाबनाया बे नामा बेयो बहुत रं जादों आरो सासे सिख्लाखौ बुनाया बिदि हरनि समाव गाज्रिसिन नुवालाफानो बिदि बुनाया बहुत रं जादों ओमफ्राय लोगोसेनो आरो नोंथांमोननि न'खरावबो बिब' बिनानाव बा बिदा बबेबा जायगायाव थांनानै बा गारि लाखिनायाव समाव बिथांमोनखौ बुनानै बा बिदि भिडिअफोर लानानै भाइरेल खालामबा नोंथांमोननि गोसोआव माबायदि मोनगोन आं बेखौसो बुंनो नागिरदों आरो ससियेल मिडियायाव जोंनि बर'फोरनि दावराव जोंनि बर' इउटुबार्स माखासे इउटुबार्सफोरा आं गासिखौबो बुङाखै दे सानै साथाम इउटुबार्सफोरा माने भाइरेल मोननाय लोगो लोगोनो भिडिअफोरखौ आपल'ड होयो डाइरेक्टलि आपल'ड होयो मानो नोंथांमोननि बे भिडिअ आपल'ड होनायनि गेजेरजोंनो सासे सिख्लानि लाइफआ बरबाद जागोन नोंथांमोना बेखौ साना नामा आरो बे सिफुं रादाबा माने भिडिअखौनो डाइरेक्टलि अल टटेल जेबो भइसफोरखौ मिउट खालामा लाफानो आपल'ड होदों नोंथांनि बे चेनेलाव नों भिडिअखौ आपल'ड होबाय दे थिगानो आपल'ड होबाय नोंथाङा भइसखौ मिउट खालामनानै होनांगौमोन नोंथांनि चेनेलखौ उन्दै फंबाय बिनानाव मोनाबो नायो बिथांमोना दायो मा सोलोंगोन आरो दाना निउस चेनेला बेफोरबायदि भाइरेल भिडिअफोरखौल'सो होयो नामा आं बेखौसो मिन्थिनो लुगैदों फान्थावस्रिया आइफनखौ लागोन होननानै सिगांनिफ्राय बुंखाबाय थानायखा बिराद एक्साइटेड खामोन आरोना मानसिया जुन दिनाखन बियो आइफनखौ लायनो थांदों बे दिना बेहा बेलासि पेमेन्टआ हाबदों इउटुबनिफ्राय आरो माखासे फैसा जमा जानायजों बेहा इउटुबनि जिथु सेलारि मोन्दों बे सेलारिजों बेहा इउटुबनि सेलारि मोननायजोंनो बियो माने आइफन मोनसेनि दामा फैनानैबो बारबाय आरोना फैनानै बारनायखाय बियो बे थांबाय लायनो थाखाय आरो बेखिनियावथ' आं जेबो गाज्रि खामानिखौ नुखायाखै सासे मानसिखौ लामायाव गारि लाखिनायाव बिथांमोनखौ बुनाया बहुत रं जादों आरो बेबो सासे हिन्जाव मानसिखौ बुदों सासे सिख्लाखौ बुदों बे सिख्लाखौ बुनाया बिथांमोननि बहुत रं आयेन फारसेयै लाबोला फान्थावस्रिया गावनो भिडिअ होखाबाय क्लियारिफिकेसन भिडिअ होखाबाय गावनि चेनेलाव नोंथांमोना नायनानै लागोन आं होनानै होगोन खुलुमबाय लोगोफोर आङो दिनै बे भिडिअखौहाय माने आङो लाबोनो गोनां जादों माने नोंसोरथ' नुबाय जाखानांगौ आंनि माबाया भिडिअआ दा माने फेसबुकाव भाइरेल जागासिनो आरो फेसबुक होन इउटुब होन ओमफ्राय दा बिनि थाखायनो आङो मा जामारदों बेखौ बुंनो थाखाय आङो दिनै बे भिडिअखौ लाबोनो गोनां जादों आरो भुलाथ' माने जाया नङा माने हराव जों थाथ'नाया जोंनिनो फुजादों जों बेखौ एक्सेप्ट खालामो जों मानिदों आरो ओमफ्राय जोङो माने जोंनि बिदि हर जाबोनायनि जाहोना जाबाय आङो माने बिराद एक्साइटेडमोन आरो आङो मबाइल लानो थाखाय माने आइफन लानायनि आंहा सिमां दंमोन थांखि दंमोन ओमफ्राय दा बे मबाइलखौ लायनो थाखायनो जोङो आंना माने बेंकआ फिसामोन बेनि थाखायनो माने बेंक गिदिरनि थाखाय माबा माबि डकुमेन्टस खालामनानै बेंकखौ आं गिदिर खालामनानै लानांदों बिनि उनावसो जोङो फैसाखौ बेंकनिफ्राय बख'नानै बिनि उनावहाय बिनिफ्राय उदालगुरिनिफ्राय जोङो ओंखारलांनाया जोङो 4ता जालांखादों बिनि उनावहाय जोङो बेहायो
साराय 7था 8था बेबायदियाव मोनहैदों आरो मबाइल लानाय नायनाय समावनो एसे टाइमबो थांबाय बिनि उनावहाय मोनाबोबाय जोङो आरो बेलेग गारिजोंसो थांदोंमोन बिनि थाखायनो जोङो गारिखौ जोङो गुवाहाटिनिफ्राय फैनानै जोङो सोलायनांगौ जादों बिनि थाखायनो गोबावबो जाबाय जेब्लानाखि आरो नोंथांमोना आंनि बे मबाइल लानायखौहाय आंखौहाय बुंदों आरो ना गोबाङानो बे मबाइल लानायावहाय आंखौ माने फाननानै देहा सोलेर फाननानै आंखौ मबाइलखौ लादों होननानै बेबायदि होननानै बुंहरदों बाट बेबायदि नङा आङो बे मबाइलखौ आंनि खस्थ' खालामनाय आंनि मेहनतजोंसो आङो बे मबाइलखौहाय आं गावनि फैसाजोंसो गावनि इउटुबाव मोननाय फैसाजोंसो लादों आरो नोंथांमोना आंनि बुंनायखौ नंखाय सानदोंबा बिनि फैसा हाबनायनि बेंक बेलेन्सखौ नोंथांमोना नायनो हागोन स्क्रिनावनो ओमफ्रायो बिनि उनावहाय मबाइलखौ आङो लाबाय जेब्लानाखि आङो बे आइफनखौ लादों बे आइफनावथ' नोंथांमोनाथ' नायबाय जानांगौ आरो आं फुल भिडिअखौ होजोबनो हायाखै नोंथांमोना थांनानै बिथांनि चेनेलाव नायहैबानो जाबाय समाज फोसाबनाया बिदि गाज्रि रावजों फोसाबा आरो मानसिखौ बुजायनाया बेबायदि गाज्रि रावजों बुजाया आरो मानसिनि जिबनाव एक्सिडेन्टआ जाया होननानै मालाबाबो साननाङा आरो एक्सिडेन्टखौ खालामनानै रावबो खालामनानै लाया बे गोरोन्थियावसो जायो दा बेयावनो आंथ' बेखिनियाव जेबो गाज्रिसिन नुवाखै दा नोंथांमोना बे भिडिअखौ भाइरेल खालामगासिनो दङ भाइरेल जागासिनो दङ अन्नानै भिडिअखौ रिमुभ खालामफिनदो मानसिफोराबो गोबां मानि उन्दै फंबाय बिनानावफोराबो नायो दा बिथांमोनाबो मा सोलोंगोन ससियेल मिडियायाव अन खालामबानो दाखालिनिफ्रायनो भाइरेल उमुगाथ' ओरै थोरै बिदि भाइरेल जागासिनो दङ आरोना जोंनि उन्दै फंबाय बिनानावफोरा नायो बिथांमोना नायनानै मा सोलोंगोन नोंथांमोना बेखौ साननांगौमोन आरो भिडिअखौ आपल'ड होदोंआनोसिन भइसफोरखौ गाज्रि रावखौ एसे मिउट खालामनानै होनांगौमोन मानसिनि जिबनाव जाथाया जायो दा बिथांमोनाबो गुवाहाटियाव थांबाय आइफन लानानै फैबाय आइफन लानानै फैनाय समसिमथ' थिगानो दङ बिथांमोना गारि लाखिनायाव बे जाथाया जादों आरोना लोगोफोर दा आं बेखौसो बुंनो नागिरदों जे अन्नानै नोंथांमोना ससियेल मिडियायाव बिदि गाज्रि भिडिअ भाइरेल जानाय फानथावस्रिनिखौल' नङा आं फानथावस्रिखौल' बुङाखै बा सोरबा इयुनावफोर बिदि भाइरेल जाबावबोला बिदि ससियेल मिडियायाव डाइरेक्टलि आपल'ड होनाङा आरो माथो मा मोनगोन जेनेबा जों बेखौ शेयार खालामनानै जों रांखौनो खामायनो हागोन ना माबा मोनसे जोंनियाव गोजोननायानो फैगोन जों उल्था बेलेग गुबुननि लाइफखौसो जों बरबाद खालामनाय जायो बेनि थाखायनो बिदि गाज्रि भिडिअफोरखौ होथ'नाङा माने होनाङा अल टटेल होस'नाङा बिदि गाज्रि भिडिअफोरखौ आरोना बिदि भाइरेल जानाय भिडिअफोरखौ आं बिराद दुखु मोनदों माने ससियेल मिडियायाव अन खालामनाय लोगो लोगोनो बिदि भाइरेल फेसबुकआवथ' दाखालिनिफ्रायनो भाइरेलखा फुरा माबायदि मानसिया खालामो आरो मानो खालामो बेफोरो जोंनि बर'फोराल'सो बांसिन गुबुन जातिफोरखौ नुयो नामा गुबुन जातिफोरा बिदि भाइरेल जाबाबो लगेनो माने दबथायनानै दोनखायो आरो बिथांमोननियाव बिदि ससियेल मिडियायाव लाबोनायनि बिथांमोना मालाबाबो बिथांमोननि ससियेल मिडियायाव बिदि दावराव दावसि लाबोनायखौ जों नुनो मोना सोरबा नुयो नामा आंनो कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरलाय जुदि नुयोब्ला आंथ' नुवाखै दे आं दिनैसिम नुवाखै बिदि गाज्रि भिडिअ भाइरेल गुबुनजों गुबुन सासेजों सासे गावजों गावनो दावराव जानाय आं नुवाखै दे ओमफ्राय क्लेरिफिकेसन भिडिअखौथ' बिथाङाबो लाबोखाबाय आं जेबो बिदि गोबां माने बाथ्राफोर बुंनो नाजायाखै आं बेयाव फंसेल'सो बाथ्रा बुंनो नागिरदों मानसिखौ फोसाबनोबोला आरो मानसिखौ बुजायनोबोला बिदि गाज्रि रावजों बुजायनाङा फोसाबनाङा नर्मेल रावजों बुजाय बिथांमोनखौबो बुजायजागौमोन बिथांमोनखौ जे डाइरेक्ट हांनानै बुदों बेग चेक खालामदों बेगनिफ्राय 10,000 फैसा बख'नानै लाखिदों बे बहुद रं जादों आरो फैसानि बागैथ' आं जेबो बुंनो थाङा फैसाया दे फैफिनखागोनखा खिन्थु सासे हिन्जावसा मानसिनि बेनि लाइफआ जे बरबाद जाबाय बेनि मान सन्मानखौ बे बायफिननानै मोननाय नङा आरोना आं बेखौसो बुंनो नागिरदों इयुनाव बेफोरबायदि भिडिअ भाइरेलफोर जाबोला गुबुन सोरबाफोर आर्टिस्ट बा इउटिउबार नङाब्लाबो सोरबा फिसा बिला मानसिनिबाबो बेफोरबायदि भाइरेल भिडिअखौ ससियेल मिडियायाव लाबोथ'नांला अन्नानै आपल'डखौनो होनाङा आरोना आंनिफ्राय भिडिअआ बोरै जाखो आंनि बुंनाया बोरै जाखो जुदि सोरनिबा गोसोआव दुखु मोनहोदोंब्ला सोरनिबा गोसोआव नांथावना बाथ्राफोर बुंबायब्ला अन्नानै आंखौ निमाहा खालामगोन बेसेनोसै गोजोन्थों।